गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन गोसो गोरबोनिफ्राय गासिबो खुलुमनाय हरनायखौ जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। आंबो दासान्दि इसोरनि मोजाङै दङ। स' गाइस दिनै गोदान मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय माने जोंहा बिबनां जायो आरोना, माने जेनेबा मुदाहोनो थांनाय दङ। माने फार्स्टआव फिथाइ सामथाइ 5 मासावनो जाहोखाबाय, बेनिफ्राय दा दिनै ओंखाम जाहोनो थांनाय दं आरोना। स' नोंथांमोनखौ आं बे भिडिअसखौनो शेयार खालामनो सानबाय आरोना। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअसखौ नायगोन। भिडिअसखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आङो माबोरै देखायलांनो सानो भिडिअखौ लागोन आरोना। स' नोंथांमोनखौ आसा खालामबाय जोबजासिम नायगोन होननानै। स' जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो, लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव, लोगोसे अननानै लाइक खालामदो। बिदिबा नायलांबाय थादो। लेट्स गो। फाइनालि गाइस थांगासिनो आरोना। आं गामिफोरखौ खोन्थालायला, माने गोसोआव गैया आरोना। ओमफ्राय अदालबारि होन्दों आरोना, ओमफ्राय मा गोलैयो आं मिथिला आरो गामिखौ। ओमफ्राय मानसिफोराबो सोंदोंमोन आरो आंनाव बबेयाव थांनायदो मा गामि होननानै, नाथाय आं खोन्थानो हायासै आरोना। फाइनालि गाइस सहैबायानो आरोना जोङो। न'आ बेनो आरो। बेनिफ्राय थारैनो भिडिअखौ आं नाजानोसै बेसेसिम आवगायलांनो हायो। स' फाइनालि दा जोंनिया लाहार फाहार खालामनांसिगौ, संनांसिगौ आरोना। जोंनिफ्रायसो जाहोनाय नालाय, बेनिफ्राय नै बेसानियाव आरोना सेथ्लायाव। बेनिफ्राय दा आं थांगासिनो आरोना, माने मैगं सैगं हाखांनानै होखांबाय। ओमफ्राय दा माने संगासिनो जोंहा बिहावफोरा। ओमफ्राय मा संदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना। आं देखायनो सानदों आरोना, माने मा संनाय जागोन। गाजर नुदों आङो। गाजर बिट मा होनो बिखौ? हाइजेंबो दं खोमा, पियासबो दङ। बाबा खासे नायग्रा नामा? आं दा जिर'नि होनांगोन ना, बेखौ हारसिं हाजोबनाय नङा। अमा एवनाय, अमा बेदर, जों दालि ओंख्रै थङादोनो सिनायनो हाया आरो दिंसा नाङालै हेल' गाइस। जा गेदेरफोरा मा संदों? दालि संदों, दालि मोनहांहां जादोंमोन। माइनाव आथारल' दे। हायाबाबो जाजोबथार। आं आरो मैगं लेमदो, मैगं सुदो। मालाय प्लास्टिकआव दोनहरनानैसो जिर' खालामजोब्बाय खांसेया। दासो स्लिमखौसो नुबाय आंहा। बिखुनजोदो खैबार आखाइ सुजानो नोंखो? माने आगोल 5 मासावनो खनसे जाहैखांबाय आरोना। ओमफ्राय एबार ओंखाम जाहोनायसो नालाय, बेनिफ्राय थेवबाबो प्रसाद होग्रोदोंमोन आरोना सिगाङाव। दा ओंखाम जासिगोन आरो। लाजिनांलासो एबार जादोसो। जाग्राबा आरो रायजोफोरा थाबाय थानांगोन।
दौना नांगोन नामा बे नाङा दे दौना दौगोन दौनायालाय बिखुनजोफोरा नोंना बुरजाथारना सबबो खब'से दौबानो गैला होनलाय औ दे बासिना जादो साया एवनो फुदुंदों गुदुं फुदुंदों ओंखाम जानायखौ लानो हायासै आरोना आङो गाइसमोन माने सोलाबासै आरो ओंखाम रानना होनायावनो ओमफ्राय जोंनिफ्राय दा न'आव थांनो ओंखारबाय आरो बेखिनिखौ नायना लाबानो जाबाय आरो नेमखान्थि बायदि जा लोंहोनायनि बाथ्रा दङ दिनै नैथिबार फैनाय जाबाय बेवहाय बिथांमोना फैनानै बेवहाय जाहोनाय लोंहोनायाव जेबो उसुबिदा जोंनि बे न'खरनि रायजोनि जों लिंनाय थांनाय जेबो जों आलो गोजोनै थांनो मोनबाय दावराव दावसि जायाबासिनो आलो गोजोनै दिनै जोंहा जा हाबाफारिमोन बे सोलिलांबाय आरो जों इयुनाव बे सानैनि जाहाथे फैगौ बे समफोराव बिसोरनि बे खैफोद आफोद जायाबासिनो आफा बाथौ बोराया आलो गोजोनै बिसोरनि रायजो जानाय लोगोसे बिसोरनि जिउमाखौ आलो गोजोनै लाखियो बेखौनो बोर सारस्रिनानै आं दिनै रायफोरनाय फोरबोखौ फोजोबनाय